फाटुआ नम पिनगनि ब्लक बाइस सिजन दिनै अर समस्या तामुं समस्या मानिखा आं आबो ननो आं कागज काइसे नङाबो नायमोन अब आं थुबजाक अलरेडि 150 जनानै पेकेज खाइजाक एसडीएम सालायै आबो सिनि बरक किसु दुर्नीति बरक दङ आबरक रिपोर्ट मबाइ एसडीएम रहलिया अच्छा इखो जेता बरक करैनि बहक तामफ्रमानि बना आं जाजालिया ता तिरफरा मथ के आं बना दिट कार्ड जानकता अच्छा न और इ सरबंग 90 जना फैमिली सिनी पश्चिम संग 35 फैमिली एरपरे पश्चिम ओइ सरबंग डिसिओ 25 फैमिली के 150 जना पैकेज ऑलरेडी एसडीएम सालाय आं खाइजा ओंखाय 7:30 एसडीएम कक सालायगा फुङो आदिनो सालाय माने बसक्तारि आं 31 तारिख सालाय अच्छा 31 तारिख बसाव आनो मोबाइल बाय व्हाट्सएप रह दिनै रह रै बस सेंसन खाइफाय जे अलरेडी एके दुकान खोलक आंखे आं डायलॉग थावरना ओइ रै रहसिनाय एके नों कास्को बाजार तंफाइदि एके आं तंफाइखा 9:30 एसडीएम फोन खाइखानो ताबुन र नायमन तामो ओ जे करै रक ताव माइमासे एकबां मतं बसिनि बरंनि बिसिङो पाथि साथि थैलाय किसे फेलायमन तंता ओहा के रिपोर्ट रक आं मुस्कां शुक्रबार एसडीएम कक सालायखा केता कइसे एसडीएम तामसा एसडीएम तोरा लोकल থেকে রিপোর্ট আইছে আমি তো কিছু করার নাই হিসাবব ओंका के ताबु नरनि नायमुं का और नायमुंखा और पाब्लिक नायो सं जे करै करै फानो माइरम रमदि सालसानि ताबो बयनिबो साराव खांग्राय रले खिताय दैसास मानो आंसो नगै फेजाक त्रा गारि बै बागमनि एके सिनि बरक करै रक सालसानि माइरम सेरबाफा मांहांके किसाला बासाव हाइता आनि ओका एसडीएम बाय थांनि कबदा सालायखा थानाय शुक्रबार आदिना बसक तारिख हाबां तारिख पकपायखा ओ 31 तारिख प्रां शुक्रबार थांता गन र ताबो एसडीएम न तेसा रिपोर्ट रिनाय हाय जाय वैसा रिपोर्ट नाय अच्छा एका आबा कयटारनि बिसिङ र नाय आबो खानान बिसिङ र नाय खानान बिसिङ र एका ताबो पब्लिक नि सानि नों संनि नायसिदि आं जेता रिपोर्ट माने के आबो के फाकिदा आं से फाकी हाय रमजाक पाइसु ता पब्लिक संदि परिदिन मतन माइमासाया कानि तुइ कानि केले थांगा कोइ रिपोर्ट सिनि बरंनि नायने बो एका बा रमदे ताबो बयनिबो साला खिताय तैबो मानो तदा गारि बाय तैबो लखलाय तंखायो अंक सिनि बरंनि बागै सांबा काहमनि बागै खाइबले एका एसडीएम ताम हनजाका तार माने आं 2 नम्बर गारि अखाइता आं तो पब्लिक साथे से नों संनि नायदि पब्लिक न जे करि रंनि बागै जत्तन मानथों हाइसि जत्त बरक तो करि गया एके बाक्साय हिताबो यागल माया सामुं करै रेगा करै बरं बाके सानायबा तै तो लम याथिंनो सिबिर आसेनि हिनि संगो सिबिता हमरा सानसे सिबि नायथिगै तब तो काज करमनाय तले कय থেকে काज को बजा 45 টাকা सालो एकसे ओइ दिने 45 টাকা साल कय থেকে किनो तुम्हार हाजिरा ताकाय नाय अमहिता अच्छा अब नों पब्लिक संनाय ता बिसे के ओ जे ताबु काका सामानि जे कक जे एसडीएम थांगे रिपोर्ट रेखा माने आबो के सत्य ना मिथ्या नरक सत्य नहबो दादा सामान आबो सत्य वातै सालो कुनस्के बरन ग्रां मोरा याव नै मैया उ बिखाव याव थां मैया नि बरले बसा सिनैबा मासे मा तो हनम दसंबा आंको नानै बो नै मालिया आंको एलाका थांनो बो थां मालिया हेकेसि नानै बो नासनिबा अच्छा तांनायके बर तांसिनैबा हेकेसं